भेरगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव डिमाकुसि बाजारनि नब्लाङाव नोगोरारि जथुमा खुंफुंदों। फैगौ समाव उदालगुरि समस्तिखौ बिटिआरनि बेन्दोंआवनो उदालगुरि हिसाबै नांगौनि थाखाय दिनै दाब दाब जायगानिफ्राय गोबां सुबुंफोरनि नुजाथिनायाव भेरगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लादों बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मजों लोगोसे गोबां मेलेमजिबि आलासिफ्रा नुजाथिदोंमोन। बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायबावोदि जों सावरायबाय थादों आरो खावलायबाय थादों बियो दरं जानाय नङा, उदालगुरियानो जानांगौ होननानै फोरमायो। बेजों लोगोसे बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआबो फोरमायदोंदि फैगौ समाव उदालगुरि समस्तिखौ बिटिआरनि बेन्दोंआवनो उदालगुरि हिसाबै नांगौनि थाखायनो जों दिनै जथुमा लादों आरो नांगौ जायोब्ला जों मोनफ्रोमबो जिल्ला बेंगिरि मावख'आव थांनानै गोसोखां बिलाइ गथायगोन। बेजोंबो जायाब्ला लोब लोब रायजो राजाफोरखौ लानानै खुद्रिसारनाय हाबाफारिबो लानाय जागोन होननानै रोखा फोरमायनानै होयो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। इलेक्शन कमिशना बावैसो इलेक्शन कमिशननि रिपर्ट बे रिपर्टखौ लानानै गोबां राजनैतिक दल बा अराजनैतिक दलफ्रा गावनि रिएक्सनखौ फोरमायदों आरो बेखौ जों इउपिपिएल हिसाबै जितु रिपर्ट ओंखारदों बेखौ गोजोननायखौनो मोनदों। मोननैसो दाबिया जाफुङाखै, खिन्थु अब्लाबो जों बोराबनाय मोनाखै, जों गोजोननायखौ मोनदों। मानोना जोंनि दाबि मथेनो दिनै बिटिआर ओनसोलखौ लानानै जि गोदान एसेम्बलि कनस्टिटिउसन दाबाय, सिगाङाव जोंहा 12थाल'सोमोन, 12थानि जायगायाव जों दिनै 15था मोनबाय आरो बेजों थाखाय गोजोनथाव बाथ्रा। आरो जिखिनि समस्ति दादों बे अनलि उइदिन दा बाउन्डारि अफ बिटिआर, बेनि थाखाय जोबोर मोजां। बे जों मोननै दाबि खालामदों, मोननै पार्लियामेन्ट समस्ति जानांगौ होननानै क'क्राझार आरो उदालगुरि। दा क'क्राझारा जाबाय आरो बे रिजार्भसिन जाबाय, खिन्थु उदालगुरि जानो गोनां जिथु दाबि खालामदों बे जाफुंनाय जायाखै। आरो इलेक्शन कमिशननिफ्राय मोनसे माबाया बेखौ मिथिहोदों जे बिटिआर ओनसोलखौ लानानै मोननै समस्ति जानायाव पपुलेसननि सर्टेज दं आरो बेनिखायनो उदालगुरिखौ उदालगुरि जि दाबि खालामनाय बे जाफुङाखिसै। खिन्थु दा आगोलनि जे मंगलदै समस्ति, बे मंगलदै समस्तिनि एसे सोलाय सोल' खालामनानै सिगाङाव 10था समस्तिमोन, खिन्थु दा 11था एसेम्बलि समस्ति सरजाबनानै दरंनि 3 समस्ति, जोंनि बिटिआरनिफ्राय 6था समस्ति आरो कामरुपनि 2 समस्ति, गासै 11था समस्ति सरजाबनानै मंगलदै समस्तिनि नामखौ दरं होनना बुंदों। खिन्थु जों दाबि जानाय बिदिनो सावरायलायबाय थादों, रिकुवेस्ट खालामबाय थादों जे बेयो दरं जानाङा, मंगलदैबो जानाङा, उदालगुरि जानांगौ। आरो इतिमধ্যে जों বিভিন্ন सोर्सनिफ्राय गम मोनदों जे लास्ट जितु रिपर्ट, जिहेतु जोंहा 11 तारिखहालागै हियारिं लाबावगोन, बे हियारिं जोबखांनायनि उनाव जि रिपर्ट फैगोन बे रिपर्टआव बे समस्तिनि मुङा उदालगुरियानो जागोन, जों बेखौ आसा खालामदों। बेनिखायनो जों आरो रिकुवेस्ट खालामदों जे जोंनो दरं नाङा, माबाबो नाङा, मंगलदैबो नाङा, खिन्थु उदालगुरि नाम जानांगौ। आरो जों आसा खालामदों जे इलेक्शन कमिसन जोंनि रिकुवेस्टखौ, जोंनि खावलायनायखौ बिथांमोना खोनासंगोन आरो नामा उदालगुरियानो जागोन। बे समाव माने बिसायख'थि आय'गा ओरैनोसो हाग्रामा महिलारिया आसलते इलेक्शन कमिशननि जि पावार, जि अथरिटि, बेखौ जेबोखौनो मिथिया। इलेक्शन कमिशना ओरैबायदि संगठन, जाय संगठना प्रधानमन्त्री आरो राष्ट्रपतिनि खोथाखौबो खोनासङा। बिथांमोना सिद्धान्त लायो कनस्टिटिउसननि उपराव, कनस्टिटिउसननि जिखुनु प्रभिजनखौ बिथा खालामनानै गासैबो सिद्धान्त लायो। आरो बेनिखायनो हाग्रामा महिलारिया बेबायदि बाथ्रा बुंनानै जोंनि इउपिपिएलनि सायाव, आबसुनि सायाव बा इउपिपिएल आरो आबसुनि लिडारफोरनि सायाव जि दाय जाबसिननो होनो नागिरदों बे सम्पुर्ण नंखाय। आरो बिथाङा इलेक्शन कमिशननि पावारखौ मिथिया, इलेक्शन कमिशनखौनो मिथिया। बेनिखायनो बिथाङा जाहा ताहा मन्थाइ होदों आरो बेखौ जाहाथे रायजो राजाफोरा रावबो फोथाया, बेखौनो खावलायबाय। बिटिआर गोरोबथाबाय जुदि जायोब्ला बे एसेम्बलि सेगमेन्टआव बिथांमोनखौबो सोसननायनि मोनसे राहा गैया। बिटिआर एग्रिमेन्ट मथे सिमा एक्सटेनसनाथ' जागोन, हयथ' खोब बारा इमिडियेट जायाबो जानो, खिन्थु जागोन। एग्रिमेन्ट मोनसे जाबाय, इतिमध्ये स्टार्टबो जाबाय, फार्स्ट स्टेप दावगाबाय, बेखौ बाखि स्टेप खिनियाबो जागोन, खिन्थु हयथ' किसु सम नांनो हागौ। दा जायोब्ला जुदि सिमा एक्सटेनसना जायो अब्लालाय जिहेतु आसलते दिनैनि जितु रिपर्ट, दिनैनि जितु डिलिमिटेसन रिपर्ट, बे 2007आवनो जानो गोनांमोन। मात्र असम सरकारा बेखौ एनआरसिनि खामानि सोलिबाय थानानै बन्द खालामना दोनदोंमोन। बे 2007आव जानो गोनां जितु
डिलिमिटेसन रिपर्ट बेखौनो दिनै इमप्लिमेन्ट खालामनो थांगासिनो ओमफ्राय ओरैनो नियम मथे जिहेतु एभ्रि 25 years खनसे डिलिमिटेसन माबा जायो निर्धारण सिमा निर्धारण जायो बेबायदिसो 2026आव डिलिमिटेसन कमिटिया जाफिनगोन आरो बेवहाय दिनै जेफोरखौ जों जाफुंजोबहोनो हायाखै जों आसा खालामदों 2026आव अल इन्डिया बेसिसाव जितु डिलिमिटेसन कमिटि जाहैफिनगोन बेवहाय जों लुगैनाय बायदि जागोन आरो जोंनि एक्सटेन्डेड जितु बाउन्डारि बे बाउन्डारिया कमप्लिट जायोबा बे इलेक्सन कमिसन बे रिपर्टआवनो इनक्लुड जाहैगोन उदालगुरि पार्लियामेन्ट जितु कनस्टिटुवेन्सि बेयो जिहेतु बर्तमान पपुलेसननि सायाव जनसंख्या खमखाय बानायनो हाया होनना बुंदों जों आसा खालामदों जे जोंहा पपुलेसनाथ' बांलांबाय थागोन आरो बे सानसेबाबो दिनै जायगाबाबो बिटिआर ओनसोलखौ लानानैनो मोनसे पार्लियामेन्ट सिट जाहैगोन जों बेखौ आसा खालामदों आरो जायोब्ला बेयो हयथ' एसटि रिजार्भ जाहैगोन कारण एसटि पपुलेसना बेवहाय बारासिन जागोन क'क्राझारनिफ्रायबो उदालगुरियाव बांसिन जागोन बेनिखायनो जों नेक्स्ट हयथ' 2026नि डिलिमिटेसन कमिटिनि जे रिपर्ट फैगोन बे समावनो जों उदालगुरि पार्लियामेन्ट सिटखौ मोननो हागौ आरो बेवहाय जों अन्तत बे सिटखौ रिजार्भेसन सिट हिसाबै मोनहैनो हागौ थेंक इउ মানুহ থাকব লাগে আমাৰ নহ'লে অকল ধন্যবাদ থাকি মুখ্য অতিথিৰ ভাষণত আমাৰ মাননীয় বিপিন সিং তথা আমাৰ ওদালগুৰিৰ বিধায়ক সন্মানীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই বহলভাৱে ব্যাখ্যা सिटिजेन एसेम्ब्लियाव दिनै जोबोद माने मोजां मोनसे बेयाव थासारि दिनै भेरगाव इउपिपिएल डिस्ट्रिक्टनि बानजायनायाव उदालगुरि लकसभानि जि डिमान्ड बेवहाय दिनै हाजार मानसिया बेवहाय बाहागो लाफैदों आरो बेवहाय जों मोनसे क्लियार मोनसे मेसेज जों इलेक्सन कमिसनखौ होनो नागिरदों बेनो जाहैबाय फैगौ समाव जोंनो उदालगुरि समष्टिखौ बिटिआरनि बेन्दोङावनो उदालगुरि हिसाबै जोंनो नांगौ बेवहाय जों दरं होननानै थाया जों इउपिपिएल हिसाबैबो थाया आरो बिटिआर सरकाराबो बेनि थाखाय गोबां खामानि मावगोन आरो इउपिपिएल हिसाबै नांगौ जायोबा जों गाबोन समफोर जों प्रत्येकटा डिसि अफिसाव थांनानै जोङो मेम'रेन्डाम होगोन आरो बेयावबो जुदि हेयारिंनि उनावबो जुदि बिथांमोना जुदि उदालगुरि समष्टि होननानै घोषणा खालामा अब्ला जोङो राजा लामा होबथानायनि खामानि जों बिसिमहालागै थांगोन धरना पिकेटिं रेलि लाख मानसि लानानै जोङो उदालगुरिखौ जोंनो लकसभा हिसाबै बिटिआरआवनो नांगौ होननानै जों डिमान्ड होगोन बे खोथा बाथ्राया बेवहाय सावरायनाय जादों आरोखि जों नुबाय दायो माने जिखिनि माने मोन द'फोर बानायनानै उदालगुरि हायोमोन नाथाय बेखौ खालामनो मोन 17टा एसेम्ब्लि सेगमेन्टखौ लानानै दरं खालामदों बेनो बेखौनो जा थांनाय समाव जि इलेक्सन कमिसना जि रोखोमनि जोंनि बिटिआरनि हालामाव 12टानि जायगायाव 15टा होबाय बेनि थाखाय बिथांमोनखौ जों गोजोननाय बावदों खिन्थु बेजोंनो लोगोसे जोंनि एसटि समष्टिखौ गोबां खमायनायलाय जों अलरेडि मेम'रेन्डाम जोंहा रेडि जानानै दङ जोंहा बेवहाय गोजोननाय गैया जोंनो खमैयो माने 75% जोंनो बेवहाय एसटि नांगौ बे हिसाबै जोंहा 12खान एसटि जायो बे 12खान माने समष्टिखौ जोंनो एसटि डिक्लार होनांगौ होननानै जोंहा अलरेडि मेम'रेन्डाम आरो हेयारिंआव जोङो बे खोथाखौ साबमिट खालामना होगोन होननानै रेडि जानाय दं आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों रायलायनाय जादों बिथाङाबो होनदों जिहेतु बे मोनसे माने हारसिंनो इन्डिपेन्डेन्ट मोनसे इनस्टिटिउट बेवहाय माने चिफ मिनिस्टार बिथाङाबो गोबां माने आखाइ गैया गतिके रायजोनि लुबैनाय बायदिनो जागोन इलेक्सन कमिसनाबो बुंदों गतिके हेयारिंनि उनाव गोबां जोंहा माने मावनांगौ थागोन आरो हेयारिंआवबो आं गासैखौबो खावलायगोन जाहाथे बर' माने स्टुडेन्ट इउनियन आरो बिदिनो राभा स्टुडेन्ट इउनियन माने बर' साहित्य सभा गासैबो जाहाथे बेवहाय जाहाथे आपिल खालामो बेवहाय जाहाथे ड्राफ्ट बानायनायाव जाहाथे गोरलै जायो जोंनो बांसिननिफ्राय बांसिन एसटि जाहाथे जों मोनो जोंबो बेखौ लुबैदों आरोखि बावैसो हाग्रामा हारसायाव मोनसे बाथ्रा दङ पागले नकय कि सागले नाखाय कि गतिके बिनि सायाव बहुद माने रायलायबाय थानांगौ खोथा गैया बेखौ आं बार बुंदों बिथाङा जौ लोंनानै बिथांनि जि माने ब्रेनाव नार्भफोर दं बे अलरेडि माने डिस्ट्रय जेबो गैलिया आरो बिथांखौ मिडियायावल' फोथांना दङ बिथांखौ रायजो राजाया रावबो सिनाया आरो सिनायबाबो सोरबा सासे जाम्बा जखार माने सुकुर आलि जाय माने कमेडियान एक्टर बेजों समान बिनि कम्पेरिजन गतिके बेबायदि मानसि सासेखौ मानो दिनैबो फोथांनानै दोनदों बे बाथ्राखौ बहुद माने साननांगौ बाथ्रा जाना फैदों खारन बे समाजा दिनै गोजौ माने मोनसे समाजाव थांनो सेस्था खालामगासिनो दङ आरो बेखौ दैदेनदों मानगोनां जोंनि बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा आं बेखौनो बुङो जे हाग्रामा बिथाङा
मोनसे समाव जों खोनानाय बायदिब्ला मानासाव थानाय जेसेबां बुरजा मै दंमोन बिथाङानो जाजोबदों आरो दैजिं फेस्टिभेल होननाय बेखौ बिथाङानो फाथिदों आरो बेवहाय आसामनिल' नङा बम्बेनिफ्राय दिल्लीनिफ्राय आर्टिस्टफोरा फैनानै गासैबो माने मै बेदर जानायनि खोथा बा माने खासौ बेदर जानायनि खोथा बे गासैबो एरेन्जमेन्टखौ हाग्रामायानो बिथाङानो खालामदों दिनै जुदि मानासाव मै खमायदोंबा आंनि साननाय मथेबा माने हाग्रामा बिथाङानो बै मै माखासेखौ जाजोबथारदों गुबुन मोनसे लिरनो नागिरदों 70% क्लियार फैगौ नैबे डिसेम्बरनि आगोल अलरेडि बे ड्राफ्टआ अलरेडि क्लियार आरो डिसेम्बरनि आगोल जिहेतु जोङो 60टा समष्टि हिसाबै जोङो बेवहाय माने इलेक्सन गेलेनांगोन सनितपुरखौ लाफानानै सनितपुराव 8टा सिट बेयाव एक्सटेन्ड जागोन आरो बाखि जिखिनि 12टा सिट जोंहा 40टानिबो बारा दंबावो बे जोंनि नैबेखिनि जे बिटिआरआव थाखानाय मोनबा डिस्ट्रिक्ट बेयावनो एक्सटेन्ड जागोन गोबां बर' गामियाव जों हाबबोगोन आरो थांफिननायनि रावाबो नाम गैया रावबो जेनेरेल गामियावबो थांफिननो नागिराखै रावबो मुस्लिम गामियावबो थांफिननो नागिराखै वेरेस गोजाननि बर'फ्रा जायफ्रा माने नांथाबनानै थानाय जायफोर गामिफोर दंमोन बिथांमोना गासैबो हाबजोब्बाय आरो बियो फैगौ बोसोरसेयावनो नैबे जोंनि जे एसेम्बलि सिटनि जि माने हेयारिं बिनि उनावनो बिटिसि फैगौ 2025 एप्रिल मासाव जोङो 60टा समष्टि हिसाबै बेवहाय इलेक्सन गेलेनो गासिबो आरो गोजोन्थों